बाथ्राया जोबोद बोरैबादि लोगोफोर नायलां भिडिअखौ मा जोंनि बिटिआर मा सेक्सिडेल एरियायाव गुबुन हारिफ्रा हानि एलर्टमेन्ट मोनदों आरोना बे बाथ्राखौ खोनानो मोनदों लोगोसे बेखौ बिटिआर एसेम्ब्लियाव केबिनेटआव पास खालामदों होननानै एसे खोनाबावदों बे जोबोद लाजिथावना आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलाङोब्ला मिथिगोन आरोना गरखाफोरनो माबा गरखा सार्टिफिकेट होननाय सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामनानै बिटिसि सरकारा केबिनेट डिसिसन लादों जे बे सार्टिफिकेटखौ लेन्ड एलटमेन्ट आरो माने सेटलमेन्ट होनायाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जागोन बाहायनाय जागोन होननानै बाहायनाय जागोन बिनि मिनिङा जाबाय बिसोरो माने गरखाफोरखौबो प्रटेक्टेड क्लास हिसाबै माने स्पेशल राइट होनायमोन। हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअआव थ' आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दं आरोना जों दिनै माखासे जोंनि हारिनि थाखोमानाय माबोरै जानानै दङ बेनि फारसे जों सावरायनो आरोना दिनै बे समाव नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय आरोना सिगाङावनो आं बेखौसो बुंनो सानदों जोंनि बिटिआरआव बिटिसिआवहा ओरैबायदि जानानै दङ आरोना स' सानजाहा बारायनांगौ बियो खोनानो मोनदों दा बिटिसि इलेक्सनाव भट थुनो मोनगोन आरोना बे सानजानि हाबनाय गामिफोरा सुबुंफ्रा बेबायदि खोनानो मोनदों जुदि बेबायदि जायाब्लाथ' सानखादो बे सानजानि मानसिफोरखौ आलु जाहोदों होननानै सानना लादो आरोना लोगोसे मोनसे बाथ्राया बेबो गरखाफोरनि लागै स्पेसियेल गरखा सार्टिफिकेट होनाय आरो बिसोरनो हानि एलटमेन्ट होनाय आरोना जोंनि 6 सिडिउलावसो बेबो जोंनि बिटिआरआव 6 सिडिउलाव गुबुन हारिनो बेबायदि मोनथायफोरखौ होनाय बेबायदि जाथाया सोलिगासिनो दं आरोना नोंथांमोन आं मोनसे भिडिअ क्लिपफोरखौ दिन्थिना होगोन जाय सुबुंफोरा गोख्रों गावसोरनि गोथौ सान्थौनि गेजेरजों बेफोरनि फारसे सोंखारिनो आवगायबोदों जों सापर्ट खालामनांगौ आरोना जों बयबो बर' हारिया हेफाजाब होलायनांगौ बेफोरनि फारसे भिडिअखौ नुदोंब्ला बयबो शेयार खालामनानै बयबो मोन्थिनो मोननाय बायदि जे गुबुन मानसिफ्रा जोंनि गेजेराव हाबनानै माबायदि मोनथाय मोनगासिनो दङ जोंनि हायाव ना जों बर'फ्रानो जों बर'जों बर' खौसे गैया बे जाहोनाव बेफोरबायदि जालांदों आरोना सोरबाबा गावगायनि भटनि थाखाय गादिनि थाखाय ना बेफोरबायदि खालामदों नामा जोंनि गावनि हारिखौनो नासयनानै लादों नामा जों गावनो गाव बेखौ सानदों आरोना एसे थ' भिडिअखौ नायलांदों नोंथांमोना आं नोंथांमोननो दिन्थिनानै होयो आरोना धन्यबाद जोङो ट्राइबेल राइट प्रटेक्सन एस'सिएशननिफ्राय गरखाफोरनो माबा गरखा सार्टिफिकेट होननाय सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामनानै बिटिसि सरकारा केबिनेट डिसिसन लादों जे बे सार्टिफिकेटखौ लेन्ड एलटमेन्ट आरो माने सेटलमेन्ट होनायाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जागोन बाहायनाय जागोन होननानै बाहायनाय जागोन बिनि मिनिङा जाबाय बिसोरो माने गरखाफोरखौबो प्रटेक्टेड क्लास हिसाबै माने स्पेशल राइट होनायमोन ट्राइबेलनि 6 सिडिउल एरियायाव जिथुनाखि ट्राइबेलनि थाखाय प्रटेक्टेड लेन्ड बे लेन्डआव नन ट्राइबेलफ्रा माखासे क्वालिफाइड नङै नन ट्राइबेलफ्रा बे माबाखौ लेन्ड राइटखौ मोना बेखौ बिसोरखौ माने प्रटेक्टेड क्लास खालामनानै लेन्ड राइटखौ मोननाय खालामनाय ट्राइबेलफोरनि माने राइटखौ सेनानै लानाय बेनि ट्राइबेलफोरनि राइटखौ सेनानै होनाय नन ट्राइबेलफोरनो बेनिनो मोनसे गिदिर खैसारि आरो बेजों बेखौ माने बिसोरखौ ट्राइबेल एरियायाव माने नन प्रटेक्टेड खालामनानै बिसिनि कालसारखौबो लाबोफानानै बिसिनि कालसारखौबो प्रमट खालामफानानै जोंनि कालसारखौ मोले खालामनाय बा गादबना दोननाय खालामनाय बेबायदि खालामगासिनो दङ थारमाने 6 सिडिउलाव ट्राइबेलनि हा हुनि राइट आरो पलिटिकेल राइट आरो माबा कालसारेल राइट बेफोरखौ प्रमट खालामनांगौआ बिसोरखौ फोथांनांगौआ बिसोरखौ फोलावनांगौआ बे माने जोबनानै थांगासिनो दङ आरो माने 6 सिडिउलनि प्रिन्सिपलखौनो माने फोजोबनानै होनायनि माने मोनसे बे गिदिर खैसारि आरोखि दा बे खैसारिखौ जोंनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि गुबुन माने अर्गानाइजेसनफ्रा संगठनफ्रा खुनु माबा खालामाखै बरंस अबजेक्सन खालामाखै बरंस बिसोरो बेखौ हेफाजाबसो होदों बिसोरखौ बे खामानिखौ मावनायनि थाखाय ओंखायनो नैबे गरखा सार्टिफिकेट होननायखौ बिसोरनो हा होनायनि थाखाय एलटमेन्ट होनाय बा सेटेलमेन्ट होनाय खामानियाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जादों होननानै बे माने नटिफिकेसनखौ होनाय जादों बे नटिफिकेसननि एगेन्स्टै बे नटिफिकेसनखौ जोङो
4 थारिखआव होनाय बे नटिफिकेसना बेखौ जोङो 8 थारिखआव मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामफैदों माने अबजेक्सन खालामदों स्ट्रं मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामदों बे अबजेक्सन खालामनायाव उनावहाय जोङो रिभिउ खालामनो थाखाय सरकारखौ नारसिन जादोंमोन ओमफ्राय बेवहाय बिनि सेक्रेटारिया थारमाने एलआरनि लेन्ड रेभिनिउनि सेक्रेटारिया जे माने साननैनि उनाव बेहाय मिटिं जागोन बे मिटिङाव माने बेखौ सावरायनाय जागोन होननानै जों एसुरेन्स होदोंमोन आरोखि दा बेखौ जेबो खालामाखै जानो हागौ माने दा बेखौनो जोङो नेगासिनो दङ जुदि नेगासिनो थासेयावबो ओमफ्राय जेबो एक्सन लायाबा जोंथ' बेखौ माने कर्टआव थांनांगोन आयेननि आश्रय लानांगोन मानो होनना बुङोबा बेयो एगेन्स्ट दा कनस्टिटिउसन एगेन्स्ट दा सिक्स सिडुलनि बिरुद्ध बियो गरखाफ्रा ट्राइबेलबो नङा आरो आदिबासि बा इन्डिजिनासबो नङा बिसोर गरखाफ्रा आरो बिसोरो गरखा माने बिसोर मा खालामनो नागिरदों गरखा माने गथै नेपालिफोरखौनो गरखा होननानै बुजायनो सानदों बिसोरो खिन्थु नङा बियो गथै नेपालियानो गरखा नङा गरखाया जाबाय सेभारेल कमिउनिटि बिसोरनि नेपालिफोरनि सेभारेल कमिउनिटिनि मोनसे माने ग्रुप अफ कमिउनिटिसो बिसोरनि ग्रुप अफ कमिउनिटि बिसोर मोनसे एथनिक कमिउनिटि नङा मोनसे एथनिक कमिउनिटि नङा आरो बिसोरो जोंनि सिक्स सिडुलाव बिसोरो बिदि मोननायनि खुनु क्वालिफिकेसन गैया बिदि खुनु क्वालिफिकेसन गैया आरो बिसोरो इन्डिजिनासनि थाखाय माने जि गभर्नमेन्टआ जि माबा होनो नागिरदों प्रेफारेन्स होनो नागिरदों बे इन्डिजिनासबो बिसोर नङा आरो गभर्नमेन्टआ बिसोरखौ इन्डिजिनास होबाबो बिसोरो माने सिक्स सिडुलाव जोंनि सिक्स सिडुलाव बिसोरो बे राइटखौ मोना बिटिसि सिक्स सिडुल एडमिनिस्ट्रेसना माने बेखौ मानिना लानानै माने बिसोरनो हा हु होनायनि माने बेबस्था खालामदों बेयो जोंनि थाखाय बिराद खथिकारक एक्जिस्टेन्स जोंनि लेन्ड राइट बेखौ गासिबो खर्ब खालामनाय जादों आरोखि बिनि दारै जोंनि कालसारखौबो प्रटेकसन गैयै खालामनाय जादों दरजा खुलिना होनाय जादों मालायनि कालसारखौ लाबोनाय नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो मा बाथ्रा बुंलांखो आरोना जोंनि बिटिसिनि बिटिआरनि थासारिया बेबायदि अबस्था जानानै थादों दे लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेफोरनि फारसे कमेन्ट खालामलायनो हागोन आरो ना फोरमायलायनो हागोन लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन आरो ना अननानै बयबो भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै लोगोफोर नोंथांमोना मा सानो फोरमायलायदो आरो ना कमेन्टनि गेजेरजों साबस्क्राइब खालामनो दाबाव